बिमायाबो थैनानै थांबाय। जायफोर एनडिएफबिफोरा दा बेलाव गबोदों, बिथांमोननि गोबां दुखु गोनां बिबुंथिफोरखौ नोंथांमोना नुगासिनो दं। बेनिनो क'क्राझार जिल्लानिफ्रायबो आदा बुलेटनियाबो गोबां दुखु गोनां जाथाया, न'खरा सिलिंखार जालांजोब्बाय। प्लास दायो सनितपुर जिल्लानिफ्रायबो नैबे बिथां सारनि आरो बिथांमोनखौहाय इलेकसननि थाखायल' बेल होदोंबा बे गाज्रि जागोन होननानै आं सानो, जुदिबा आरोना। जोबनायाव एसेबाबो बुंगोन। आं दिनै जेलाव 9 बोसोर जाबाय दा आरो बिमायाबो थैनानै थांबाय। दाथ' मा बुंनो रायजोफोर। दिनै बिफायाबो बोरायबाय, खामानि मावनो हाला। फिसाला सासे दं, एसे फोरोंनांगौ दंबावो। दा बेफोरखौ लानानै आं मा खालामलांनो हायो, बेखौसो आं बुंनाय जाबाय। दा खुलुमबाय रायजोफोर। दाथ' मा बुंनो रायजोफोर, दायो आं दिनै जेलाव 9 बोसोर जाबाय दा आरो बिमायाबो थैनानै थांबाय। दिनै फैनो नाजादोंमोन आङो आइनि थिनाय माबायावबो, नाथाय फैनो हायाखै। दा उफाय गैया, मा खालामनो। दाथ' सोरबा प्रमद बर' सारानो होन, सोरबा हाग्रामा सारानो होन, सोरबा बिजेपि हिमन्त बिश्व शर्मा सारखौनो होन, आं रावनिबो खेंख्रा नङा। आं दा बर्थमान आं जेबो बुंनो हाया। दा आं जाखिनि बुंनांगौ बेखौनो दिनै नोंथांमोना आंखौ बख'बाय। आंहा एसे न'खरखौबो नायनो थाखाय सम सुबिदा मोनबाय। दिनै बिफायाबो बोरायबाय, खामानि मावनो हाला। फिसाला सासे दं, एसे फोरोंनांगौ दंबावो। दा बेफोरखौ लानानै आं मा खालामलांनो हायो, बेखौसो आं बुंनाय जाबाय। जे नोंथाङा दायो गोबां सम बेबायदि जोबथेसालियाव थाबाय, दायो जानांगौ नोंथांनि न'खरा गोबांथार बेबायदि अभाबाव गोलैदों आरो गोबां जिंगा सिनानै थानो गोनां जादों। दायो बे समाव नोंथाङा नोंथांनि माखासे बेबायदि सोलिलांनो थाखाय नोंथाङा सरकारनिसिम सरकारनिसिम आं खावलायनो, दा आंहा जेबो उफाय गैयि बायदि जानानै दङ। दा आं गावनो माबायदि मा नाजालांनो हायो, बेखौ सेस्था खालामलांसै आङो। दा बेनि अनगायै जेबो राहा गैया। नोंथाङा माबे समावहाय आफादाव जयेन जादोंमोन आरो माब्ला? आं 2008आव जादोंमोन। जे नोंथाङा दायो जे दिनै न' फारसे गिदिंबोबाय, दायो नोंथाङा बे न' फारसे गिदिंबोनाया नोंथांनि अरायथानि थाखाय दान्दिसे? अरायथानि थाखाय फैबाय आं, न'खरखौ नायनो थाखाय। दा फिसाला सासे दं, आफा दङ, दा बिसोर सानैल'सैसो बुंनो थाङोबा। बिसोरखौ माबा मोनसे खालामलांनांगोन आङो। दा बिनि थाखायनो दिनै गबोबाय, मोजाङानो जाबाय। बिफाखौबो दिनै बोराय अबस्थायाव एसे नायनो थाखाय सम मोननो होनाय जाबाय आंनो। दा बेनिखायनो आं बेनिफ्राय आं जेबो बुरजा बुंनो सानाखै। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय। नोंथाङा नोंथांनि गामिया मा आरो नोंथां? आंना 3 नं सनापुर गार' बस्थि गामिनि नामा। सनितपुर। सनितपुर जिल्ला। दा नोंथाङा बे जोबथेसालिनिफ्राय गबोबाय, दा बेनि थाखाय नोंथाङा सोरखौ साबायखर बावगोन? सोरखौबा साबायखर बावनो आं दा सोर बख'दों, सोर बख'वाखै, आं जेबो गुदि खिथा मिथिया। सोर मा मावदों मावाखै, बेखौ मिथिया। दा बिनिखायनो दा आं बुंनाय बायदिब्लाथ' हेमन्त बिश्व शर्मा सारानो जोंखौ बेसिम लाबोनाय जादों। बे हिसाबैसो आं बुङो आरो हेमन्त बिश्व शर्मा सारखौसो। दिनै बिथांमोनखौ गबोनायखौ नुबाय जोङो। ओमफ्राय गदों, बेल मोनदों, खिन्थु इलेकसननि लाबा लाबनि थाखायल' हगारथ'नानै इलेकसन जोबनानै खौरांखौ बेलेग खोनायोबा जों गोबां दुखु मोनगोन। आरो थारैनो बर' रायजो राजाफ्रा। सिरि थानाय नङा बायदि होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो रायजोफोर? मानो होनबा इलेकसन खाथि साननांगौबो जायोना जोंहा। सिगांनो बख'खायोमोनबा गोबां बिसोरबो खामानि मावनो हासिगौमोन दासिमाव। आरो दाबो गबाय मोजाङानो, खिन्थु बेनोल' आसाया इलेकसननि उनाव बेलावसो हगारदोंथ' माबा माबि खालामफिननो नाजायोबा खिन्थु बर'फ्रा सिरि थानाय नङा दां। नंगौना नङा रायजोफोर? गाज्रि जादोंबा बुंनाया कमेन्ट होनो हागोन।